आंखौ बु, आंखौ साजा हो होननानै, होमबाबो आं बेबायदि हौवाजों संसार जानो हाया हाया। आं जेननानै थांखानाय, नागारखानाय आङो। आं हाया, आं अगालि मोननानै आं एकदम न' नागारखानाय। आं हाया हाया। आङो सोरबा लोगो, बिनि लोगो, सोरबा बिनि जाथि खुरमाया हायोबा बेजों था, बेजोंनो गोरोब। आं हाया। नोंसोर जाफाहै बेजों संसारखौ, आं हाला, आं हाला होननानै आं जेननानै आं ओंखारखाबाय आरो आं उनजों नायफिनगोन होननानै आं मालाबाबो थाङाखै। नोंथांमोनाथ' बे ससे भिडिअखौ नुनानै मिथिखाबाय, नङा होनब्ला? रसमा ब्रह्मआ गावनि हौवाखौ गारबाय होननानै क्लेरिफिकेसन खालामनानै होबाय आरो रसमा ब्रह्मआ मालाबाबो गावनि हौवाजों गोरोबनाय नंला होननानै गोख्रों रावजों फोरमायथिनानै होबाय। रसमा ब्रह्मआ गावनि खारनायनि जाहोनखौ फोरमायथिनाय बायदिब्ला, हौवाया लोंनानै जानानै न'खराव हान्थि गैयै खालामफैयोमोन होननानै बिथाङा फोरमायथिनानै होदों। आरो रसमा ब्रह्मआ गावनि भिडिअनि गेजेरजों मा मा फोरमायलांगोन, नोंथांमोना उननि भिडिअखौ नायलांदो। नोंहालाय मा फिउचार दंब्रा? आंना बांसिन फिउचार दं नोंहालाय बेवहाय। आरो बियो सोरबा इउटुबारफोरनि सिगाङाव बुंबावदोंमोन, आं रेकर्ड खोनादों आरोना। इउटुबारफोरनोलाय भिडिअ'ल'सो नांगौ खायसे इउटुबारफोरनो ना, बेनि न'खराव मा जादों मा जायाखै जेबो बिजिरनो थांखाया। खोनादों आरो आङो, माने नोंसोर दावराव जाबायोमोन नामा, नोंसिनि संसाराव बिदिमोन ना? बे बुंदों, बे सोंदोंमोन आरो ना इउटुबारा। ओमफ्राय बेयो बुंदों मा, ओहो, दिनैसिम गोसोआव थानाय दावराव जाफेराखैनो। आरे बाबा, दावराव जाफेराखै होननानै नों बोरै बुंनो हाखो? दावराव जाफेराखै होननानै नों दिनै बोरै बुंनो हाखो? अब्लाथ' नोंनि गोसोआव जेबो गैमारा। आं दा बुजिबावबाय बेवहाय। आंनि थरथिंसे मोदै नोंनि गोसोआव दिनैसिम दुखु मोननाय फोरमायाखै। आंनि थैनो खारनायाबो दिनैसिम नोंनि गोसोआव हाबाखै। बेनिखायनो नों सोलायाखै। आं दिनै बुजिबावबाय बे बाथ्राखौ खोनानानै। अब्ला नों माब्ला सोलायगोन? दिनै थैनो खारनायसिम थांबाय आङो, जैग' होनायसिम थांबाय आङो, नाथाय नोङो बे इउटुबारनि सिगाङाव बुंबाय मा, दिनैसिम गोसोआव थानाय नांज्लायफेराखैनो, नांज्लायफेराखै। माबायदि मानसि बेयो? होमबा माला सोलायगोन? बबे बाथ्राया, बबे रावा, बबे मेगननि मोदैया नोंनि गोसोआव हाबनानै नों माब्ला सोलायगोन? माब्ला? गथ'आ देरबाय, गाबोन समफोर दख'ना गानबानो बिजामादै मोननायनि सम जानोसै। नों माब्ला सोलायगोन? आंनि बबे रावा, बबे आखला, बबे आखुआ हाबनानै माब्ला सोलायगोन? नों आंनि माहि अननाय, माहि आखलजों नोङो आं गुरै, आंना हिनजावा जेबो खालामनो रोंखाया, सानसे खारलाङो न'आव, अखानायैनो फैफिनो, बालाबो जेबो खालामनो हाया बियो, नों बिदिमोन ना? आरो बुंदोंमोनबो नों सानसे, आं सानसे बे न'खरखौ गारनानै खारगोन होननाय समाव बुंदों नों, खाथ बादा गैया, जोंफोरनाव हिनजावा लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैयो। रेकर्ड दङ, खोनासंनो हागोन। दोनैनो दानो। लाइट बारसोमनायाव एम्फौ बारसोमनाय बायदि। लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैनो। होमबा नों दिनै सासे हिनजाव खारनायखौ मानो नागिरखो? मानो नागिरखो हो? लादोना, लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैयोना, दाउनो एंखुर सारनाय बायदि फैयो। लादो, जादो, गोजोन संसार जा। आं नोंखौ बोर होयो, नोंनि संसारा गोजोन जाथों, आंनि बायदि दाजाथों। नों जाय हिनजावखौ लायो बेयो गोजोनै संसार जाथों। आं बोर होयो, आं नोंखौ साव होआ, आं बुंनायबो नङा। आं नोंखौ आंनि बायदि जा, संसारा जाबावथों बे फाफिया होननानै आं बुङा। आं नोंखौ बोरसो होगोन। जा नोङो बेसेबां हायो नों आंनो देखायनांगौसो दा, देखाय नोङो आंनो, आं गोजोन संसार जागोन होननानै। जादो, लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि हिनजाव फैनायखौ लादो, लाजोबदो गासिबो, बादा गैया। खुलुमबाय, बेसेबा गोबावनि उनाव आं दिनै भिडिअआव फैबाय। गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। गोबाङानो गोबां बाथ्रा बुंबाय, गोबाङानो गोबां सावरायबाय, सोरबा मोजां बुंबाय, सोरबा गाज्रि बुंबाय। नाथाय आं बेफोरनि सायाव जेबो बुंनो साना। मानो होनोबा रावबो रावनिबो लाइफखौ मिन्थिया, रावनिबो संसारखौ रावबो मिन्थिया। जाय जादों बेसो मिन्थियो, जों गावसो मिन्थियो, नङा होमबा? नोंनि संसारखौबो आं थांनानै नुहैयाखै, आंनि संसारखौबो सोरबाया फैनानै नुफैयाखै, नङा होमबा? बेखायनो जायखि जेखि बुङा बुंथों, बुंबाय थाथों, जेखि बुङा आं बिसोरनि सायाव जेबो रिप्लायबो होनो साना। मानसिफोरा मा बानसावो बानसावा आं बेफोरनि सायाव जेबो रिप्लायबो होनो साना। आं बुङाबो आरो आं दिनैसिम बुंनायबो नङा। दा आङो बुंगोन आंनि लाइफआव मा जाबोदों मा जाबोआखै, आं दिनै मानो न' नागारनांखो, आं बिनि सायावसो बुंगोन। आंनि संसारा माबायदिमोन, आं मानो असान्थि मोननानै दिनै बे न'खरखौ नागारनानै बेबायदि गोदाव सोराव जाखो, दिनै मानो बेबायदि सिटुवेसनाव फैखो, आं बेखौ बुंगोन, फोरमायलांगोन। सोरबा फोथायो फोथाया आं बेखौबो जर खालामनानै आंखौ फोथाय आंखौ फोथाय, आं मोजां आं मोजां होननानैबो आं जर खालामा। गाज्रिया आंबो, आं आंखौ मोजां होननानैबो आं बुंनो थाङा। अब्लाबो आंनि लाइफआव आंसो जाबोदों नालाय संसारखौ, आंसो मिथियो। बेनिखायनो आङो आं जेखौ मोजां मोनाखै बेनिखायनो आं न' नागारदों, बेखौ आं बुंगोन आरोना मानि थाखाय मारै। आंनि हौवाया जौ लोङो, बिराद असान्थि खालामोमोन। नाथाय आं सिगाङावनो बेखौबो बुंगोन, आं दिनैसिम ससियेल मिडियाआव आंनि हौवाया जौ फाग्ला ओरैबायदि ओरैबायदि आंनि संसाराव असान्थि होननानै आं दिनैसिम बुंनानै लायाखै। आं मोजां मोना आंनि न'खरनि प्रब्लेमखौ आं ससियेल मिडियाआव बुंनानै मोजां मोना। आं ससियेल मिडियाआव इन्टारेस्ट थायो, इन्टारेस्टआनो थाथों। आंनि संसारखौ रावबो मिन्थिया ना, बिसोरनो खोन्थाबा सोरबाया मिथिगोन ना सोरबाया नायफैगोन, रावबो नायफैयाना। ओंखायनो आं मोजां मोना, आं खोन्थाखायाबो। आरो आं न' नागारनानै थांजासिमावबो आंनि हौवाया बेबायदि बेबायदि आं न' नागारनानै थांसै होननानै आं रावनिबो सिगाङावबो बुंलाङाखै। नाथाय जाय मानसिफ्रा मिन्थिदों, जाय मानसिफ्रा खाथि खालानि सोरबा मिन्थिदों, ससियेल मिडियाआव बुंदों हौवायानो बिदि बिदि होननानै, नुदों नालाय खोनादों नालाय बिसोर बुंदों, बिसोरनिफ्रायसो भाइरेल जादों रसमा फिसाया बिदि बिदि होननानै। दा आं सानदोंमोन मा, आं गोरोन्थि लानानै आं फाफि जानानै आं बे न'खरखौ नागारगोन, आं बे हौवाजों एखुथा जागोन, होमबाबो आं बेबायदि संसाराव जानो हाला होननानै आङो न' नागारनानै थांदोंमोन। नाथाय मा खालामनो, दा बे प्रब्लेमा फैबाय जेब्ला आं बुंनांगौ जाबाय, बुंसिगोन आङो। आं बुङाबाबो गोबाङानो कनफिउस जानानै थागोन, हिनजावा माबायदिबाबो बिदि बिदिखायनो बिदि बिदि दां होननानै। मानो होनबा सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियाआव एक्टिभ थाबोनाय हिसाबै नोंथांमोनहा बयबो लुबैयो रसमानिफ्राय मोनसेबाबो भिडिअ क्लियारिफिकेसन लाबोथों होननानै। नाथाय आं क्लियारिफिकेसन लाबोनोबो आं सानामोन, दा लाबोनांगौ जाबाय, उफाय गैया। बिसोरो आंखौ जेबो समाजजोंबो रायलायासै नालाय, दा लाबोनांगौ जाबाय। आंनि न'खरा ओरैबायदिमोन, आं 2015आवनो हाबा जादों। आंखौ रावबो न'खरनिया जर जबस्ति खालामनानै हाबा हराखै। जों गावसोरनो सानैजों मोजां मोनलायनानै गोसो थोलायनानै जों हाबा जादों। क'क्राझाराव खारलांनानै हाबा जाहैदों जों फाग्ला बाबायाव। क'क्राझारावनो थादों सप्तासे सप्तानैखौ मोनसे रुम लानानै। जोंखौ सासे बिनिनो लोगोआ गोबां हेल्प खालामदों। बिसोरनि बिमा बिफाया जोंनि गारजेन जानानै जोंनि हाबायाव गसंथेदों। जोंनि न'खरनि फारनैनिबो न'खरनि जोंखौ हाबा होआखै। हाबा जाबाय, हाबाया जेराव जायो जाथों, संसारखौथ' मोजां जानांगौना, संसारावथ' बिसि फिसायनि गेजेराव मिलायनांगौना। हाबाया जाबाय, जाय हौवानि थाखाय आं आंनि न'खराव 6 मास 5 मास आं लेंहर जायाखै, आं ओरैनो दोनजादों। मानो होनबा बिसोर आंखौ हाबा होनो गोसो गैयामोन, बैसोआ उन्दै आरो गावसोरनि फसायनाय बायदि बिसोरो बिजामादैखौ मोनासै नालाय, बिसोर आंखौ हाबा होनो गोसो गैयामोन। मानो होनबा बयनिबो बिमा बिफाया बिदिनो गावसोर गोसो बायदि जाजानो लुबैयाबा, गावसोरनि गोसो बायदि जाजानो लुबैयाबा फिसाफोरखौ दुखु मोनो, रागा जोङो। दिनैनिफ्राय जों नोंखौ नांलिया, नों जायजों संसार जानो होननानै थैजासे जानो होननानै थांबाय बेजोंनो थांदो, सुखु दुखु नों बेजोंनो थाहैदो होननानै हगारनानै होयो माने। दा आंनि लाइफआवबो बिदिनो जादों। आं मोजां मोननानै थांबाय, गोसो थोनानै थांबाय, दा आंखौ बिमा बिफाया लेंहरासै, आं थाबाय। बेफोरबायदि हिसाबै उनावहाय लेंहरदों, आंखौ आथिमंगल खालामना होदों। थांलायो फैलायो होनबाबो आंनि प्रब्लेम, आंनि न'खराव बिदि जानायखौ आं बिमा बिफानो मालाबाबो खोन्थानो हायामोन। लाजियोमोन आं, अयथासार लाजियोमोन आं। मानो होनबा आं बुजिबाय, हाबा जानानै बुजिनो मोनबाय आङो, आंखौ रावबो हाबा हराखै, आंनो खुद गोसो जानानै आंनो थांदों, बिमा बिफाखौ थगायनानै, बिमा बिफानि मान हानानै। बुंनो थाङोब्ला बे गामियाव उन्दै बैसोआव हाबा जानाया आंनो खोमा, आरो बे न'खराव बिमा बिफानि मान सनमान हानायाबो आंनो खोमा, आंनो फाफि। बे हिसाबै आं आंनि हौवाखौ मोजां जाजानो लुबैदोंमोन। आं आंनि हौवाजों मोजां संसार जानानै सानसे बिमा बिफानि मेगननि नोजोराव आंखौ अनसायनाय आं देखायगोन, आंनि हौवाया मोजां जाथों, जों अनज्लायदों, उन्दै बैसोआव हाबा जादोंबाबो जों गोरोबलायदों, जों संसार जाबाय ग्रोम ग्रोम होननानै आं बिमा बिफानि सिगाङाव आंखौनो सासे मोजां फिसा होननानै आं देखायनो चान्स लाबोदोंमोन, खाबु लाबोदोंमोन। नाथाय बे खाबुखौ बियो होआसै। दुम दाखाल अयथासार लोंनाय जानाय हाबा जाजेननाय समावथ' बियो आंजों थानो मोनखायाखै, एनडिएफबिमोन नालाय, उदालगुरियाव थादों बेसेबा गोबाव जुग जुग। आरो बिनि उनावहाय फिसा देरगोमालाय लांदों। बिनिफ्राय फैना केम्पनिफ्राय फैनानै सालाखाथि बबेबा क'क्राझार थाला फैदों लिलि लाला। ना बे आंखौ खबरबो लायोमोन ना दबरबो लायोमोन, जेबो खबर लायामोन। मासाव खेबफा बिदिनो फन हरलाबायोमोन। होनबाबो आङो रावबो हौवाजों रायज्लायनाय, आंना फिसाय गैया होननानै रेकर्ड गैया दिनैसिम रेकर्ड गैया। आंनि हौवानि बिमा बिफा बयबो अनो आंखौ गावनि फिसा बायदि, आइ आइ सना सना होनो, आदर खालामो, गावसिनि मानसि बायदि बिसोरो आंखौ अनो। बिसोरजों आं गोरोबनानै संसार जादोंमोन। नाथाय 2020आव जेब्ला सुक्ति जायो, बाहेरायाव थाबाबो बे लोंखायो, गोबावजों खेबफा न'आव फैयो, दुम दाखाल जाफैयो, दावराव दावसि जाफैयो। बे बाहेरायाव थांबासो सान्थि जायो माने। जेब्ला सुक्ति जायो 2020आव बिटिआरनि सुक्ति जायो, होमबा एनडिएफबिफोरा बाहेरायाव थानायनि खाबु गैला, न'आव थानांसिगौ। मा मावनानै जायो गावसिनि गोसो। दा बे फैबाय, मा मावनानै जानो, जेबो खामानि गैया, गोदाव सोराव न'आवनो थाबाय। जा एसे थाखा फैसा मोनदोंमोन सिगाङाव, बेबो दिनै एसे गाबोन एसे जानानै जोब्बाय। जेबो खामानि मोना आरो जेबो खामानियावनो ज'आ, जेबो खामानिखौनो मावथेरा, ना खस्थ'खौनो खालामो ना मायो, जेबो खामानिखौनो मावथेरा, ओरैनो न'आव थायो। मोनाबा लोगोफोरजों सोरबा लोगोफोरजों 10 थाखा 20 थाखा मोनबाय, लोंहैबाय, आद्दा मारिहैबाय, मा मा रायलायो मा मा सावरायो, न'आवहाय दुम दाखाल जाफैबाय। बखिफैबाय हिनजावखौ, ओंख्रि थावानो मा थावानो, गारख्रां गारसि खालामबाय, नोमफा जाहोआखै नोमा जाहोआखै, हेन थेन माबा माबि। सोर सहायगोन? सोरबा सहायनानै थानो हागोन ने? दावराव जायालासे थानो हागोन ने? हायामोन आं। सोरबा हायो हाया बे गावसिनि खोथा, आं हायामोन, आं सहायनो हायामोन, आं एसेबो सहायनो हायामोन। आरो आङो बेखौ बांसिन सहायनो हायामोन जेब्ला लोंनानै मालायनि बाथ्रा मालायखौ बखिफैयो, होमबा आं बांसिन सहायनो हायामोन। आंखौ बुं, बखि होन, मा बुङो बुं, राय होन, आं जेबो मोनामोन। आं सहायगोन, आं बुंगोन, आं थागोन। नाथाय आंनि बिमा बिफा, आंनि न'खरनि गावनि बिमा बिफायानो जा, आं बुंजानो सैयामोन, आं एसेबो सैयामोन। इसोर दं, इसोरा नुगोन, आं एसेबो सुखुवामोन, आं एसेबो मोजां मोनामोन। बिफाखौ हाजारबार बियो बुनो खामफ्लाय थिखोयोमोन, गावनि लोंनायाव एसे एनै फंफा फंनै बुंदेरबा बुनो बियो थिरांथा लायोमोन। आं बुङोमोनबो, आफा बुजा, बेजों सानसे बुजा नायनि आंबो, ओमफ्राय गाबोन समाज लेंनानै माबायदि बिमा बिफा बुग्रा बियो, सोर फिसाया माबायदि बुग्रा बियो होननानै आं बुङोमोन। आं बिहाव बिखुनजोजों लोगो जानानै बिसोरखौ बुजा, दाखारबो दादोरोदबो, जेराव दं बेयाव जिराय, बुजाथार बुजा, खेबसेबाबो बुजा नायनि आंबो होननानै आं बेखौ बुङोमोन। बुनो हायामोन बियो। जेब्ला आं बेबायदि बुङोमोन, बिमा बिफाखौ बुवामोन बियो, बुनो हायामोन, बुवाखैबो दिनैसिम बुनोबो हायाखै। दाख्रायो, बुनो हाया नालाय, खामफ्लाय खुख्रांलाबायनोसै, सियार गारख्रांलाबायनोसै, हाला नालाय। माने लोंबाबो थाल दंखायो आरो बेहा, समाजा आंखौ मा खालामगोन गाबोन, बेबायदि। हिनजावा बिदि बुंबाय जेला कन्ट्रल खालामनानै थानोसां, बेयाव बेखौ बे बुजिखागौमोन, ओंखायनो बे जेबो खालामामोन। दा बिदिनो अननायजोंबो बुजायबाय, रायनायजोंबो बुजायबाय, गाबनायजोंबो बुजायबाय, लायाबा आंनि खोथायानो, आंनि थरथिंसे मोदैयानो बिनि बिखायाव हाबाबा, हिनजावा माबायदि जाजानो लुबैदों बेखौ बियो नायाबा, बिजिराबा, जेबो सानाबा, नै दिनै नांलायबाय गाबोननो बावबाय, हनै अखा नायबानो जौ लोंहैबाय, लोगोफोरजों थांबाय, आरो बे फिन बे थासारियानो सोमजिफिनबाय। मा खालामनो दा, लाया नालाय थैनायसिम थांबाय आङो। आं थैनोसै, आंनो बे संसारखौ नांला, आं जाला, आंखौ बिमा बिफायाबो सुखु खालाबा बे हौवाजों फैनायनि, रावबो सापर्टआनो होलाबा, न'खरनियानो रावबो आंजों गसंफालाबा, ओरैबो सान्थि गैयाबा, आं थैनोसै, आं थैनायानो स्रा जासिगोन, थैबाथाय आंहा संसारानो जोब्बाय। नै आं बिसिम थांबाय, थैनायसिम थांबाय आं, थैनोबो खारबाय आं। हरनि 9था 10थासिम थैनो खारोमोन आं। फासि नांनो दर फांथेला जोबनानै फांखायाव दिरुं आलायलाबायोमोन आङो, दर जोखावलाबायनोसै होमबा खाथि खालानि फैनानै, हामा हामा आइ हामा बिदि खालामनो हामा, जों दं बासायनोसै। थैनायसिम आंहा माबायानो गैयामोन खोमा, ओंखायनो इसोरा आंखौ लाङाखै। थैनो हाखर दंमोनबा इसोरा बै समावनो लांगौमोन, थैनो हाखरानो गैया, ओंखायनो लाङाखै आंखौ। खेबथाम थैनो खारदों आं, खेबथाम। बेबो दासिम खारगौमोन खोमा, बाथ्रायाव दङना, जाय मानसिया। थैनो खारफ्रामो बेखौ दिरुङाबो लेङो, अबावबा सिमा दख'ना गामसाफोराबो लेङो, बारान्दाफोराबो लेङो होननानै आंखौ बिदिनो लेंग्रा जाबायमोन खोमा। थैनो लुबैयोमोन आं, थैनो जै दावराव जालायबाय, सहायनो हाला, आं थैनोसै। मा दंबावो? जेबो गैला, खुगानि रावबो गैला, जेबो गैला, देहा सोलेर मेंग्लिजोब्बाय, आं थैनोसै। थैनायानो आंनि जोबथा डिसिसन। आं बेयाव थांबाय। दा थैनो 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 थैनोल' जाबाय थाबाय नालाय आङो फुरागासेया। बिखुनजोआ आंनि थैनो नागिरनाय, आंनि आलायलाबायनाय जिफोरखौ सावखोमाबाय। हामा बेफोरबायदि, बेफोरजों गेलेनो नाङा। संसारा बिदिनो जाखायो, नांलाय खमलाय होनबाबो दाथै, बिदि बुंबाय आरो। ओमफ्राय सावनानैबो होदों आंनि जिखौ, थांनानै सावहैबाय। ओमफ्राय न'खरनि मानसि खाथि खालानिया बुजायफैबाय, बिदि दाजा, जों दं, जों सामलायगोन होननानै। बिसोर आंखौल' बुंफैयो। आं बुजिखाबाय, आं मिथिखाबाय, आं मोनजाखाबाय, आंखौल' मानो बुंनो? जाय हौवाया दुम दाखाल खालामदों, जाय हौवाया आंजों आं सोलिनाय बायदि सोलिनो हायाखै, बेखौ बुंबानो जायोना, बेखौ बुजायबानो जायोना। बहा थांनो? सरि, आयं फैदोंमोन, खाथियाव साइकेल दंमोन नालाय लानानै थांदों। दा थैनायसिम थांबाय। ओमफ्राय बिदिनो बुंबाय दाथै माथै होननानै। होमबाबो बिस्रा गोसोआव गिनाय मोनबाय आरोना, जाबावगोन बियो सानसेबाबो होननानै। गावसोर न'खरनिजों रायलायबाय खोमा, बिनि थाखाय मोनसे फोथारनानै होनोसै न'खराव, जाहाथे बिनि गोसोआव थैनो थैनो नागिरनाय गाज्रि माबाफ्रा खारथोंसै होननानै। सिबाजानि माबाफोर लोगो लालाबायदों खोमा, बिदि सानबाय। हिन्दु धोरोमावथ' बिदि फोथायनाय दं नालाय। ओमफ्राय बिदि सानबाय, माने बिनि थाखाय मोनसे फोथारना होनोसै होननानै बिसोर आंनि थाखाय जैग'बो होस्रांना होबाय। जोंहा ब्रह्ममोन नालाय, जैग' होस्रांबाय। जेब्ला दिननिफ्राय आंनि न'खराव आंनि बिहाव बिखुनजोआ आंनि नामै जैग' होस्रांनानै होदोंना, बे दिननिफ्राय आं थैनोबो ओंखाराखै। आं बिराद गोरा गोसो जादों। हाजार नांलाय गुद्दा गुद्दि बुलाय गारख्रां गारसि खालामलाय, आं थैनो ओंखाराखै दे, आं थैया। नांगौबा आङो नोंनिफ्राय एखुथा जागोन, आं नोंखौ गारनानै खारगोन, होमबाबो आं थैया। नै आंनि गोसोआव बिदि साननाय फैलायबाय। बिनिफ्रायनो आं बिराद गोरा गोसो लानानै बिनि बखिनाय, बिनि बुंफैनाय, बिनि होनफैनाय, बिनि रोनाव फैनाय आं खेर खालामै जालांबाय। नों बे जायगायावनो मा बखिफै बखिफै, आं बेखौ फारसेजों खोनासंनानै फारसेजों हगारनानै मबाइल आजादि सेरनानै थानो हाग्रा, भिडिअ नायलाबायग्रा, गान दामखांनानै थानो हालाबायग्रा आंहा नै बेसिम फैबाय। आं सहायनो हाबाय। बुं दे, मा बुङो बुं, आं खोनासंगोन होननानै आं खोनासंग्राबो जाबाय। नाथाय बेखौ बियो आंजों आनजाद लाबाय थाबाय, मानो जेबो बुङा, मानो नांलाया, माने नांलायजानो लुबैबाय थायो बियो। न'आव लोंनानै फैबाथाय हिनजावा एसे बुंफाथारनांगौ, होमबासो इन्टारेस्ट जायो बेहा, माने गोसो जायो खोमा, बिनि गोसोआव बिदि जाफैबाय थायो एकदम। ओमफ्राय बियो बिदिजोंबो हायासै नालाय, बखिबाबो होनबाबो बुंबाबो खेर खेरायथारासै नालाय। नै दानिया मा जाथि खुरमा न'खर बिब' बिनानाव फंबाय सोर बबेयाव थादों, सोर बबेयाव थादों जादों, आंनि गासैबो हानहरनानै आंखौ लाजि फोनांग्रा जाबाय। होमबासो बिनि देहायाव नांसिगोन। बेहा बेखौ साननानै टारगेट लानानै दं खोमा। बेनिफ्राय बेयो आंखौ बिदि बखिग्रा जाबाय। दानाथ' आं कन्ट्रल खालामनो हाला। साला आंखौ बेसेबां बुङो बुं, आंखौ बेसेबां होनो होन, बिमा बिफाजों बेसेबां जालायो जालाय, आंनिखौ मानो हानहरनानै रायलायनांगौ? ना आंनिया नोंनियाव फैनानै माबा गाज्रि नोंखौ माबा खालामफैदों, ना नोंनि संसारखौ दंस' खालामफैदों? बखियो। आंनि बिफाया थैनानै थांलायलायबाय, आंनि बिफाखौबो बियो लानानै बखिबाय थायो। थैनानै थांदोंबाबो सान्थि मोनाखै। बिनि थाखाय आंनि बंस'आव रावबो आंनि बिफाखौ दिनैसिम नोमफाया बिदिमोन, नोमफाया बिदिमोन होननानै बुङा। नाथाय बे बुङोमोन, बे होनोमोन। माबायदि मानसि बियो, माबायदि आखुनि मानसि बियो, रावबो फोथायनाय नङा। नाथाय आं जादों नालाय आं फोथायदों, आं मिन्थिदों। बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव आं बुंगोन। बिदि मा रोंगौ बेलाय? सिखोमोन। बिनि थाखाय थैदों। बेखौ सौसिजोबनो हायो आं। बबेनि आर्मि बेलाय? बे आंहा दांफैथों आंखौ। सौनानै गानलाब। आंहा न'खराव सासे आर्मि बिब'नि फिसाय दं, बेखौ लानानै बाथ्रा बुंबाय, बखिबाय मा बेलाय आर्मिसो आंखौ मा खालामफैनो हानो, नोंखौ मा खालामहैनांगौ, नोंखौ मा खालामहैनांगौ, नों जाब्रा जा, लोङोना जायोना थायो उन्दुयो बहाबा थैनानै थाबोयो, नोंनि लाइफ नोंनि संसार, मालायखौ हानहरनानै बुंनांगौनि मा दरखार ना, नोंनि बायदि बिसिनि संसारा ना बिसिनि संसारा नोंनि बायदि सानफ्रामबो दुम दाखाल, मालाय जादों लोंदों फिसा फिसौ ग्रोम ग्रोम संसार जादों, बेखौ नोंहा हानहरनानै गावनि हिनजावखौ दुखु होनांगौनि मा दरखार? आं बेफोरखौ खोनासंनो हायियाव आं बुंफ्लांग्रा आरो जालायबायमोन आङो, आं खोनासंनो हाया, आं बोरै खोनासंनो नंथारै नंथारै बाथ्रा बुंनायखौ आं खोनासंनो हाला, आं बिराद दुखु मोनोमोन आंनि थाखाय, आंनि फाग्ला बायदि फिसायनि थाखाय सोरबा बिब' बिगुमैया मानो रायखांनानै बेबायदि हरनि समाव असान्थि खालामजानांगौ, बिसोर उन्दुदों मालाय फिसा फिसौ गोबानानै मानो रायखांजानांगौ, मानो बुरखांजानांगौ, मानो होनजानांगौ, रावबो फोथायामोन दे, आं न'खराव खोन्थाफैनायखौ रावबो फोथायामोन, नाथाय आंनि बिनानावा सानसे आं आलासि जानो लांदों, बेहा कलेजबो बन्द' आलासि जानो फै होननानै आं लांदों, ओइ दिनखालि बिनानाव थांनाय हरावनो जाबाय। जुदि बियो जात हौवामोनबा साननांगौमोन दिनै आंनि न'खराव हिनजावनि बिनानावानो दंफैयो, आं दिनै कन्ट्रल खालामगोन थागोन, आं जेबो थाङा, आं लोङाबो, मानो होनबा लोंबा आं जाखायो नालाय, आं लोङा, आं कन्ट्रल खालामनानै थागोन होननानै बियो जात हौवामोनबा साननांगौमोन, मानो सानाखै बियो? लोंनानै मोनायाव दुम दाखाल, हाबा बाहासायाथ' बुंनोनो थाङा, बाहासाया बुंजाया, रेकर्ड दंजोबो आंनाव, नाथाय आं बेखौ ससियेल मिडियाआव होआ, नोंसो गाज्रि जानो हागौ, नोंनि न'खरनिया रावबो गाज्रि नङा, मान सनमाननि खोथा दं, आं होआ एसेबां बिदि, खिन्थु होनांगौ जायोबा आं होगोनबो, रेकर्डआ सब दंजोबो, आं स्क्रिनशट होना होदों, आं होआ, खिन्थु बिनानावा थांनानै नुबोजोब्बाय, सब नुबोजोब्बाय बिगुमैनि आखला माबायदि, अखानायैनो दोनफैबाय आं, लासिं सिं लाजिनानै थैनोसै आङो, जुग जुग बोसोरनि उनाव हाबा जाजेननायनिफ्रायनो थाङाखै, थाङा, हरबो थाहैया, रावबो थाङा, गावनो फाग्ला नालाय सोर थांनो, रावबो थाहैया, सान्थियानो गैयाबा, बेखौबो खुनुरुखुम लांदोंमोन आङो आलासि जानो, बेस्रा फैथोंसै जेबो जाया बे होननानै दहाय दहाय साननानै ह मोनायावनो जाबाय, अखानायैनो दोनफैबाय आङो, मा मोजां नुफैबाय नालाय दा बेहा गोसोआव गो हाबनानै थाबाय, आब'नि संसारा सान्थि गैमारा, रावबो गसङाबाबो आं गसंगोन होननानै बिनानावासो आंजों दा सापर्ट खालामनानै दं, आं दं, आं सापर्ट खालामगोन होननानै बिनानावखौल' आं फोथायो दा, बिमा बिफाया जोंना बिमायाथ' जाम्बि नालाय, मालाया मा बुङो बेजों थांफाग्रा, माने बियो उन सिगां बिसिनाव साननो हानाय जेबो गैला, बुरिबायबो माथो होनबावनो, नाथाय सोरनिबा बिमा बिफा सोरनिबा जाथि खुरमानिजोंबो आं सोलिया, आंनि लाइफ आं थैयो थाङो, आं दालांगोन, बिमा बुरिजों थानानै आं दालांगोन, नोंसोर बेयाव आंखौ जर जबस्ति थांफिन जाहैफिन, गोरोन्थिया जाखायो, जों दं होननानै बे फनजों ओरै फन लानानैल' जों दं, माबा मोनसे खालामबावोबा जों गसंथागोन होननानै गोजानाव थानानै जागोन नामा? नोंसोर आंनि जानाय थानाय उन्दुनायाव आंखौ बेंबाय थानो हागोन नामा? आंखौ आदर लाबाय थानो हागोन नामा? बे हौवानिफ्राय बासायबाय थानो हागोन नामा? असान्थि खालामहोआ, बिनि हौवानि गाज्रि खोथा नोंनि खोमायाव जों हाबोआ होननानै बेंबाय थानो हागोन नामा? हायाना, थैजासेखौ रावबो रिक्स लानो हाया, सानसेखौ हागोन साननैखौ हागोन, सोरबा समाज सोरबा पाब्लिकफोरा रावबो हाया। आं जादों, आं मिथिदों, आं उगालि मोनदों, आं दोरोददों, आं दोरोदनायाबो बेनो बदनामा आंनावनो थाथों, आं फाफि जाथों, आं बयजोंबो समाजजों गाज्रि होनजाथों, फाननानै जाग्रा बेरायथिंनानै जाग्रा गाज्रि गाज्रि बुंजाथों, होमबाबो बदनामा आंनावनो थाथों, आं होमबाबो बे हौवानिफ्राय एखुथा जागोन। आरो आं हाजारबार बुङोमोन आं जारिमिननि सिगाङाव, गोसोआव गैया बे, गोसोआव थाया बे, मा गोसोआव थानो लोंनानैलाय, लोङैयाव बुङोमोन आं, खिन्थु बे गोसोआव थाया, गोसोआव लाग्रा बेयो हिनजावनि बाथ्रा गाबखांग्रा, हिनजावा आंखौ मा जाजानो लुगैयो बेखौ बियो बिजिरामोन दिनैसिम। हाजारबार बुङोमोन आङो, आं सानसे बे न'खरखौ गारनानै खारगोन, नों गोसोआव ला, सानसे आंनि थाखाय रोनदोरनो गाबाबो आगोर मोननाय नङा नों होननानै आं बुङोमोन। बिनि सिगाङावल' बुङामोन आं, न'खरनि आं बयनिबो सिगाङाव हब्रा हब्रासो बुंखायोमोन, आं खारगोन मारै, संसारनि मानसिया आंखौ फाननानै जाग्रा होननानैनो बुंथों, होमबाबो आङो बे रेकर्डखौ गाज्रिखौ लानानै आं खारगोन, आं गाज्रि जायाबानो जाबाय। संसारालाय मा बुङो, हिनजाव मानसिखौ आरो न'निफ्राय एसे दोरोदबानो नोजोरा गाज्रियाव गोग्लैखायो, बेखौ जोंहा सोरनिबा बुंनायनि रिप्लाय होफिनबाय थानांगौबा संसारानो जोबलांगोन, थैनानैनो थांगोन होनबाबो जोबनाय नङा। ओंखायनो आं रावनिबो जेबो बुंनायनि जेबो रिप्लायबो होनो साना। दा आंनि संसारा बेजों जादों, आं माबायदि प्रब्लेमजों, आं माबायदि थासारिजों बेबायदि जानांखो, आं बेखौसो बुंदों, खोन्थादों। आरो आं जिन्दिगिबो बिदि भिडिअबो लाबोनाय नङा। जा बुंबाय बुंबाय, जोब्बाय बेयावनो। सोरबा फोथायो, सोरबा फोथाया, आं बेखौ जर जबस्तिबो खालामा। दा गथ'नि खोथा बुंनानै नोंसोर बुंबाय थायो, गथ'खौ साननांगौमोन, गथ'खौ साननांगौ। गथ'खौ सानोब्रा, खाथियाव बिलिरबाय थाबाल', अनबाय थाबाल' गथ'खौ अननाय जाया। आं आंनि गथ'खौ आंनो डिसिसन लानानै आंनो सोदों हस्टेलाव। आं फोरोंगोन, आखाइ आथिं दं, आं खस्थ' खालामनानैबाबो आं फोरोंगोन होननानै आं जिद लानानै रावनिबो बरसाजों आं सोआखै। आं हौवानि खामायनायजों, बिनि खामायनायजों आं सोनारगोन, आं बिनि खामायनायजों गथ'खौ सोगोन होननानै आं सोआखै। आं आंनो डिसिसन लानानै, गोसोआव गोरा साननानै आं सोगोन होननानै आं बिमा बिफानि खाथियाव गंसे इउएन एकाडेमि दं, बे स्कुलाव सोदोंमोन। दा आं गैयिनिफ्रायनो बिसोरो गथ'खौ लांबाय, न'आव गावसिनाव दोनहैबाय, हनै गावसिनि खाथियाव एडमिसन खालामहैबाय। होमबा आंहा बेयाव मा बुंनांगौ? आं बिसिनिफ्राय जर जबस्तिबो लाबोआ गथ'खौ। जुदि हरोबा आं थख' लाबोगोन, आं खांगोन, आं फेदेरगोन। आंनि फिसा, आंसो खांखादों, आंसो फेदेरखादों, आंसो फोरोंखादों, आं लाबोगोन। नाथाय जर जबस्तिखौ नाङा। मानो होनबा बिसिनि न'खराबो आंनि फिसाखौ ओरैबायदि अनो, ओरैबायदि अनो, रावबो गथ'फोर गैया, बेल' आंनि फिसायाल'। बिफाया फाग्लाबाबो आंनि फिसाखौ बिमायं, बिबै बिबौ दङ, सब अनो। आंनि फिसाखौ माबायदि जोथोन लायो, आं बेखौबो नुहुरखानाय। बेनिखायनो आं बिसिनिफ्राय आं बोखानानैबो लाबोनो साना। खिन्थु आं हायो गोसो जायोबा, मानो होनबा सासे गथ'आ 18 बोसोरसिम सासे बिमानियाव थायो। नाथाय आंनो बेबायदि जर जबस्तिखौ नाङा, केस सालायलायनायखौ आंनो नाङा। गथ'आ बेयावबो देरगोन, बैयावबो देरगोन, मोजांल' जाथों, मोजांल' फोरोंथों, मोजांल' फरायथों। नांगौ जायोबा आंबो सापर्ट खालामगोन, आंबो हेल्प खालामगोन। आंनाव गथ'आ जुदि थाखा फैसा बिहरोबा बादा गैया, माना गैया। नोंखौ बिसोरसो अनखायो, बिसिनाव बि। आं दिनैसिम गथ'नि सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंनाय नङा, आं बुङा। आं बिहरखोमायोबा हरगोन, बादा गैया बेयावहाय। खबर लाखोमायोबा आं लागोन, बादा गैया। खिन्थु जर जबस्तिखौ नङा। आंजों था, आंजों था, आंजों था, बाबाजों दाथा, बाबाया गाज्रि, बाबाया गाज्रि, बाबामोनहा, बाबानि न'खरा, आबै आबौमोनहा बिदि, आंजों था होननानै आं गथ'नि खोमायावबो बेबायदि गाज्रि बाथ्रा सोआ। आं लुगैया बिदिखौ। आरो गथ'आ बुजिखाबाय सोरनि अननाया माबायदि, बे हारसिङैनो बुजिलांगोन। आरो सोरबा सोरबा बुंदों नै, गथ'नि सना लानानै खारदोंनो, गथ'नि सना लानानै बहाबा थांदोंनो। नोंसोर दाहोनानै हैदोंमोन नामा? सोरबाया दाहोना हैदोंमोन नामा? सोर बुंग्रोनाय? बे मानसिया मानो दिनैसिम मोखां देखायनो हायाखै? आं बेखौ बिराद नायनो लुबैदोंमोन। बे गामिनि मानसिया बुंदों खोमा सोरबा गथ'नि सना लानानै। आरे, नों गामियाव संसार जादों मालाय, नों मा मिथिनो? नों जोंनि न'खराव थांनानै मिथिहैदों नामा? हो, गथ'आ खयथाला सना गानोमोन, गथ'आ मा सना गानोमोन, हाथायनि ना रुफानि ना सनानि, नों मिथिहैदों नामा? नों थांफेरदों नामा? थांफेराखैबा, जुदि न'निफ्राय जेबो गुमुर मोनाखैबा बाथ्रा बुंनो नाङा बे मेसेन्जारफोराव रायलायनानै, मिथिबाय? बिदि स्क्रिनशटफोरखौ ससियेल मिडियाआव फोसावनानै मा मोनखो? गथ'नो आं सना दाहोना होदों। आंनि खोमाखौ, खोमानि सनाखौनो आङो फारनै फिसा फिसा दाहोनानै होदोंमोन। आंनो हाबा जानायाव आंनि बेवाया सना जरासे होदों दे, फिसा फिसा। आंनि फिसाया आंनो सनाबो होआखै, रुफाबो होआखै, जेबो होआखै। आं बेफोरखौ बुंनोबो थाङा। बे सनाखौनो आङो गथ'नो आंनि सनाजों गोरोबनानै जरासे बानायनानै होदों। गानदोंमोनबो, देरदोंमोनबो। जेब्ला हस्टेलाव थाहैयो, उन्दै मानसि, आंबो सानस्लाबासै, हस्टेलाव थाबा सना बिदि गोमायो मायो, खुनानै लालायो ना मानानै लालायो, आंबो सानस्लाबासै। दोनफैबाय हनै, दोनै दोनै थाबाय, थादोंमोनबो, गानदोंमोनबो बोसोरसेया। उनावहाय मा बेखौबो बिनि खोमानिफ्राय रावबो बोख्लाबदों ना मादों, गथ'आबो खोन्थानो रोङा, सनाया गोमाबाय हस्टेलावनो। आदसा, बे सना गोमानायखौलाय न'खरावबो मिथियोना, बे जारिमिननि न'खराव मिथियोना, नै दिनै नानिया सनाखौ बिदि बिदि खोमानानै लाबायनो, मा खालामबावनांगौ बे गथ'खौ होननानै खोन्थाबाय आं बिमा बिफा बिहाव बिखुनजोनोबो। जालाहाय बे गथ'जों होननानै माबा गय फाथै जरा होनांगौनो दैखराव, होमबा सनाया फैफिनो मोनफिनो होननानै होबायबो, मानिबायबो, खालामबायबो। हनै गथ'आ साननै सानथाम थानानै, बिदिनो मास मोनसे थानानै गावनि सनाखौ फारसे लेखायाव जुलायलायनाय गावनि क्लास रुमाव मोनफिनदोंनो, नाथाय फारसेया गैया। फारसेखौ मोनफिनबाय, आंनो होबाय। आरो बे फारसेखौबो आङो दाहोथ'नोथ' हाया नालाय, आरो खोमायाबो सना गानहोआबा गोथेयो, उन्दैनि खोमा। हासि गनसेबो सोनानै दोनबाय थानो हाया आरो मानसिखौबो लदादा नुयो। बिनि थाखाय आङो मा हाथायनि एसे बे सनाजों गोरोबनाय बायनानै फारसे सनानि फारसे हाथायनि आङो बेनो गानहोनानै दोनदोंमोन। नाथाय मा फारसे हाथायनि फारसे सनानि गानहोबाय थानायाव मा जाखो, हाथायनि सना गाननाया खोमाया गाराय जाबाय, हाथायनिया मानियासै, सनानि गानबाय थानाय नालाय हाथायनिया मानियासै नालाय बे फारनै सनाखौबो बियो बे खोमाया साबाय नालाय गावसिनि हस्टेलनि मानसिफोरखौनो खुहोनानै दोनबायनो। बेबा बबाव दोनखो, बेबो गोमाबाय। होमबा बबे सनाखौ सोर लानानै खारखो? आरो बे सना फिसाखौ लानानै थांनानै आं बबे लाइफआव मा गोजोननाय मोनहैगोन, मा गोजोननाय मोनहैगोन? नुवाबा बाथ्राखौ जानला मोनला रायलायनो नाङा। नोंसोरो जुदि बे जारिमिनमोननि न'खरनि बुंनायबा जेबो नङामोन। नोंसोरो गामियाव थादोंबाबो आंनि संसारखौ मिन्थिया। नोंसोरो बेयाव नो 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 सनाखौबो लानानै थांदोंनो, बिदि खालामदोंनो, नो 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 होननानै नोजों मानो खारफाबाय थायो? हायोबा प्रुफ देखायना, प्रुफ देखाय, प्रुफ। नो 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 नोखौ बिदि दालाबाय थाथा। फैलानो, बिदि थांबायनो, सनाबो लानानै थांदोंनो, मा बेफोरलाय? सोंहैना जारिमिनमोननि न'खरावनो लानानै थांमारदों नामा होननानै, सना लांदों होनलाय होननानै मानो सोंहैयाखै? मानो बे न'आव थानानै जिरायनानै मानो नो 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 बिदि लांदोंनो, फाग्लिया बिदि लांदोंनो होननानै मानो दस्राजों मानो मेसेन्जाराव रायलायना मानो स्क्रिनशट आरो रायलायबाय रायलायबाय बे रायलायग्रानि फट'खौ होना हो होनदां। माबायदि बेयो नायनो आङो, बिसिनि गामिनि जानो हागौना बियो, माबायदि नायनो आङो। जाहा थाहा मालायनि संसारखौ बेबायदि बुंनो नाङा। आंसो जादों, आं सहायनो हायैखाय आं खारदों, आंनो नांला, आंनो जाला, आं संसारखौनो जाला, सोलायनो होबाबो सोलायनो रोङासैबा आं जाला होननानै आं खारदों। जुदि नोंसोरो एसेबां दाव दाव अनदोंबा, एसेबां आदर खालामदोंबा, जारिमिना आद्रि जाबाय, हिनजाव गैया हाथा हामा जाबाय होननानै नोंसोर अनदोंबा हिनजाव मोजां सथि बायदि नागिरना होफैदो, बादा गैया। नोंसोरनो नुगोन संसार जालांनायखौ, बोर मोनथों नोंसोरो इसोरनिफ्राय। मोजां हिनजाव नागिरना होबा। आंथ' जानो हायासै, आं जेनबाय, आं सथि हिनजावबो जानो हायासै। संसारनि मानसिनिबो मा ओरै सथि हिनजावा हौवाया जेखि खालामा, बुजा बुग्लि जा जोग्लि जा अयथासार खालामजा, बुनाय होननायखौथ' बाद हो। खायसे खायसे हौवाफोर दङ, खायसे खायसे नङा, आंनि हौवायानो आंखौ रावजोंनो बुथारोमोनबो, खुगानि बाथ्राजोंनो बे आंखौ बुथारोबोमोनबो, आंखौ पेरालाइसिसबो खालामोमोन, हां थोनो थोनोबो खालामोमोन, जेबो गैयै देहायाव आलैस्रोबो खालामोमोन। बुजानाया दिनै समफोर मलम फुनबानो दागोआ खारबावो, नाथाय जाय मानसिया बाथ्राजों बे बिखायाव सौजायोना, बेयो थैजासेयाव खारनो रोङा। दा आंनियाव दङ बियो, आं थैजासे बेखौ फोथायनो हाया। आंनि थै रोदा रोदा आंनि गासिबो सोलेरावनो बिनि अयथासारा दङ, आं बेखौ बावनो हाया। सोरबा आदर खालामदोंबा खालामहै, बादा गैया। सोरबा आय' होनदोंबा खालामहै, बादा गैया। नोंसोर जोथोन लाबानो जाबाय, नोंसिनि मानसि। आं हायैनि आं सारेन्डार लानानै फैबाय, आं हाला बेयाव गोरोबनो, आं हाला। मालायखौ मा बुंनो, आंनि न'खरनि मानसियानो बुंबावदों एकदम माने नोंहा गोदोनो बै उजिगासेयाव फाब मावनानै फैखानाय, बिनिखायनो नोङो दा बे उजिगासेयाव बे हौवाजों असान्थिबाबो संसार जानांगोननो। बै उजिगासेयावनो, उजिगासेयावबा आं माला उजिगासे जाखो, इसोर ना मा जाखो मिथिखाजोब्बाय बिसोरो मिथिखाजोब्बाय माने बै उजिगासेयाव आं मा फाब मावबोदोंमोन। होमबालाय बिसोर इसोर, गासिबो इसोर, बिसोरो इसोरखौनो नागिरनांला, बिसोरनो इसोर। बै उजिगासेयाव फाब मावबोनायखाय आंहा बे उजिगासेयाव आं खेबबेसे उजिखो आंनो मिथिया, बिसोर मिथियो आं खेबबेसे उजिखो। बिदि बुंबाय आंखौ आंनि न'खरनि मानसियानो, नोंहा बै उजिगासेयाव फाब मावबोबाय नालाय दा बे हौवाजों असान्थिबाबो नों सैसोमनानै जानांसिगोन, होमबासो नों देरहागोन होनबाय। अ होमबालाय सथि हिनजावा बेसो, बिसोरनि साननाय बायदिबा सथि हिनजावा माने अयथासार खालामजा खालामजा, नों थैलाङो ना मायो, आखाइ आथिं नोंहा बायलाङो ना अयथासार खालामजालाङो, नोंनि बिखाया गावग्लिलाङो ना सैसोलाङो, नों रानलाङो ना मोनजादों ना मोनजायाखै, माने थैलां थैलांजासेयाव नों थैलां, होमबासो नों सथिनि जायगाखौ मोनगोननो। बे सथि हिनजावनि जायगाया बे आरो। आं हाया, आं सहायनो हाया, आं सथि हिनजाव जानो हायासै, आं सथि हिनजावनि जायगाखौ आवग्रिनो हायासै, गुबुन सोरबाया आवग्रिफैथोंसै, आं सारेन्डार होबाय, आं हाया, आं सथि हिनजाव जानो हायासै। आं गावनि न'खरनि मानसिनि सिगाङाव बुंदों, आं जानो हायासै, आं सथि हिनजाव नङा, आंखौ सथिबो दाहोन, आं सथि हिनजावनि जायगाखौ आवग्रिनो हाया, आं एकदम सहायनो हायाखै, आं एकदम आंहा सहायनो हानाय गोहोआनो गैयामोन। गासिबो बुस्थुआनो मोनसे लिमिट थायो। लिमिटआ खरस जायोबा मा जायो, जानायखौबो जों जानाय एकदम जानो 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 बारा जायोबा उदैया मा जायो नोंसोर बयबो मिथिखायो। गासैबो बुस्थुआनो मोनसे लिमिट थायो। सहायनांगौखौ सहायबोबाय, चान्स होनांगौखौ होबोबाय, सोलायनो थाखाय खाबुबो होबोबाय। खेबथामल' चान्स होयो मानसिखौ, नाथाय बेखौ आं हाजारबार होदों। खयबार जौगादों, खयबार थाख्लादों, खयबार लोंफिनदों, आंसो मिथिदों, सोर मिथिदों? बिनि जाफ्लानाय, बिनि आखल आखु सब आंसो नुदों, आंसो जादों नालाय आंसो मिथिदों, रावबो मिथिया। सोरबा न' खाथिनियाबो मिथिया बेखौ। मिथियोबा अनहैदो, जाहैदो। आं हाला, आं सहायनो हाला एकदम। जुदि जारिमिना आंखौ अयथासार खालामबोआखैमोनबा, जोंनि न'खराव दिनैसिम नांलाय खमलाय दावराव दावसि जाबोआखैमोनबा, बिसिनि न'खरनि मानसिया आंखौ बुंगौमोन, जा जाबाय जाबाय जाबायसै, जों दं, जों नोंजों गसंफागोन होननानै। नाथाय दिनैसिम मानो बुंनो हायाखै? बिसोर मिथिखायो बिनि आखला माबायदि। दिनैसिम आं हाबा जाजेननायनिफ्राय बिमा बिफाजों मोजां रेसपेक्ट गोनां खोथा रायलायनाय आं खोनाफेराखै दे आंनि हौवाखौ। आरो खामफ्लायाव खाथियाव जिरायजाबनानै संसारखौ माबायदि जालांगोन, उमुख फोरलाया माबायदि जागोन, बेखौ मावबा माबायदि जागोन, दिनैसिम रायलायफेराखै। बिदा सानैया, फिसाला सानैया रायलायो, खिन्थु आंनि हौवाया बिदि रायलायफेराखै। आं नुवाखै। नुदों होनबा फाबसो नांबावगोन। आं नुवाखै, आं नुवाखै दे। आं एथ' गोबाव संसार जाबोबाय, फिसा देरबोलायबाय, आं नुवाखै। बिराद गाज्रि गाज्रिसो बुङोमोन बे गावनि बिमा बिफाखौ, नाम मुंख'योमोन, आयै गाज्रि गाज्रि भाषाजों बुंफैयोमोन। नोंसोर सिरिथा नङाबा देख्लायजोबगोन आं, उमुख उमुख होनसै, नाम गाबज्रिनोसै, सब दंजोबो नाम गाबज्रिनायाबो। ओमफ्राय बेफोरखौ जेबो बुङा बिमामोनहाबो, बुंबाबो लाखाया नालाय। बिमाया बुङो आरो, बिमाया खुगा गोनां मानसि नालाय, बारा जाबाय फाग्ला हेन थेन बेहा रायनोसै। बिनि रायनायालाय मा सहानो, सहायाना। आरो मोजाङाव एखमबा फंसे बुंबा एसे लाफ्लानोसै। लोगोसेनो आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो, हौवा हिन्जावनि गेजेराव गोरोबलायनायानो गैलाबा हौवाया हिन्जावखौ एगारना होनायानो साबसिन। जबरदस्ति गोसो गैयै मानसिखौथ' रावबो बजबना लानो हाखाया।